जोंखौ सिनाय मोनोबा होमबाथ' जोबोद मोजां। जोंथ' प्रमद बर' सार होननाय बायदि बेफोरबायदि मानसि दं होननानै जों मिथियाखैमोन। खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै भिडिअ मोनायाव लाबोनो गोसो गैयामोन, थेवबो ससेब्लाबो मोनसे आं बे निउसखौ इउनाइटेड निउसनिफ्राय बिहुरनानै लानाय जादों। जायखिजाया इउनाइटेड निउसखौ निउस हरनायनि थाखाय बिथांमोनखौ बा इउनाइटेड निउस फेमिलिफोरखौ आङो हामबाय होननानै बुंदों। तो जाय हक बाथ्राफ्रा बिदिनो गहपुरथिंजाय थारैनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ सिनायमारा नामा? आरो खना खनला जों सिनायनो जोंनि बिटिसि आवबो सिनायमारा नामा? सोंथिया बे फैदों। गहपुरनिफ्राय मोनसे निउस फैनायावहाय गामिनि गोथौनि ओरैबायदि गोथौ जाहैबाय गामियाबो, बे गामिनि मानसिफ्रा ओरैबायदि माने मोजां लामा मोनसे गैया, मोजां दालां मोनसे गैया, बेफोरबायदि आसामनि मन्थ्रिफोरखौ खुद्रिसारनायखौ नुनो मोन्दों बिथांमोननि खुगानिफ्राय। आं बेखिनि रादाबखौ होआसै। जायखिजाया नैबावहाय बियो बुंदों जे दिनै प्रमद बर' होननाय सासे दङ बिटिसि आव, बिथांनि सायाव नोंथाङा मा खावलायनो सानो? बिदि सोंनायावहाय बिथाङा बुंदों जे जुदि बिटिसि आव जा माबा जुदि प्रमद बर' होननायखौथ' जों सिनाया, जुदि थानोबो हागौ बेफोरबायदिखौ बाथ्राखौ होननानै बुंदों, खावलायदों दिनैनि जोंनि बे खुंथायाव थानाय। जाय हक बिथांनि भिडिअखौ आं बेखिनिखौल' बुंगोन दे, बिथांनि भिडिअखौ लास्टआव एसे होनानै होगोन आङो। बिनि सिगां माखासे खोथाखौ बुंनो लुबैदों। दिनै गहपुर बायदियाव बर'नि जारिमिन दङ होननानै बुङोबा ओरैहाय गहपुर साइडआवहाय दङ दे, गोबां जारिमिन दं। जोंनि बिटिसि आवबो गोबां दं आरो गहपुर साइडजोंबो गोबां दं। आन्दलन समावहाय जों बे स्पटआवहाय आं थांनो मोनाखै, आंनि उसुबिदानि थाखाय। माखासे गोबां बोसोर आं उसुबिदायाव गोग्लैना थादों, बिनि थाखाय आरो देग्लायबो गिदिंनो हागोन ना हाया आं सन्देह दङ। मानो होनना बुङोब्ला बै जायगायाव सानसे समाव बर'नि आन्दलन जानाय समाव, आबसु मुभमेन्ट समावहाय, बे समावहाय जोंनि बर' सुबुंफोरा गुबुन हारिजों नायजारनो दानथार जादों आरो जिनाहारिबो खालामजादों। प्लास गोबां आइजोफ्रानो दानथारबो जादों, रेप बायदि रोखोमनि खालामजादों। जों बेफोरखौ गोसोखांलायोब्ला माने मालाबा बिखाया खामनाय बायदि मोनो, दुखु नाङो। बै समाव जायफ्रा दावहा नांदोंमोन आबसु मुभमेन्ट समाव, बिथांमोननि दाम आरो बिथांमोननि जिखिनि सेक्रिफाइस खालामनाय, जायफ्रा दिनै रेप खालामजानाय, जायफ्रा दिनै दानथार जानानै न'खराव गारहर जानायफोर, बिथांमोननि न'खरनि फेमिलि जों साननो गोनां, सेलुट होनो गोनां, मानिनो गोनां। दिनै जों बेफोरबायदि न'खरखौ जों साबेसेया जों बर' रायजो राजाफ्रा बा जोंनि बर'नि दल संगठन गोबांफ्रानो मा खालामदों दिनैहाय, बेसेबां अनसायदों। हाजोबा गासैखौबो, आं बेखौबो मानिदों, खिन्थु सम सम मोनथियोब्ला थांनानै नुजाहैगारोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। थ' दिनैहाय बाथ्राया खोथाफ्रा बिदिनोसै। आं माखासे खोथाखौ बुंनो लुबैदों। दिनैहाय प्रमद बर'खौ जों गहपुराव मानो सिनाया होननानै बुंनो हमखो, मानो थाखाय सिनाया जाखो? थारैनो गहपुराव बिथाङा थांमाराखै नामा? ओंखायनो सिनाय जायाखै नामा? आं लुबैदों दिनै बर' फिसा हिसाबै जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो थांनानै बे सुबुंनि न'आव, बा न'आव थांनाङा, बै गामियाव थांनानै एसेब्लाबो माबा मोनसे सहाय खालामना होगोन होननानै आं आसा खालामदों। थ' दिनै बे सुबुङा दिनैहाय मा बाथ्रा बुंदों बिनि सायावसो एसे जों खोनासंनानै लानोसै। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बावहायनो फोजोबना लानो सानबाय। आं बारा गोलाव खालामनो सानाखै। जय बर' हारिनि। जोंहा जुदि प्रमद बर' सार होननायबो सासे सोरबा बिटिआराव जुदि दङबा, जुदि जोंखौ सिनाय मोनोबा, होमबाथ' जोबोद मोजां। जोंथ' प्रमद बर' सार होननाय बायदि बेफोरबायदि मानसि दं होननानै जों मिथियाखैमोन। बिथाङाबो माबा मोनसे राजनितिनिनो जायोना मानि जायो, बा मानिबा लिडार, बेफोरखौथ' जों मिथिया, नङा होमबा? बिथाङा जुदि जोंखौ सिनाय मोनोबा, नायहरोबा, जोंबो गोजोननाय मोनगोन। जेनेबा प्रमद बर' होननाय बायदि सासे मानसि बिथां दंबा, जोंबोथ' बर'नि फिसा, बिथाङा बर'बालाय बिथाङाबो बर'आनो जागोन खोमा, नङा होमबा? बिथाङा जुदि जोंखौ नायहरोबा जोंबो बिथांखौ सिनाय मोनगोन। बिथांखौथ' जों सिनाय मोनथ'वाखैमोन, नुथ'वाखैमोन, नङा होमबा? जोंबोथ' बर'आनो, नङा होमबा? बिनि थाखायनो जेनेबा
नायहरोबा जोंबो एसे अनसुंथाइ मोनोबा जेनेबा लामा दथा एसे मोजाङै नायना होयोबा जोंबो मोजां मोनगोन आरो।